खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 डिसेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। आद्रा जानानै थानाय खामानिया जाफुंगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। वृष राशि, नोंथांनि मावनाय हाबाफारियाव नखरनि थुलुंगानाय मोनगोन, जाफुंसार जानो हागोन। मिथुन राशि, नोंथांनि फिसाया गाज्रि लामाजों आगान सुरलांनो हागौ, फरायनाय बिथिङाव गाज्रि जागोन। कर्कट राशि, गाज्रि हाबाफोराव सोगदावनो हागौ, साना गाज्रियै बारलांगोन। सिंह राशि, थांखिखौ जाफुंहोनो गोबां साहसनि गोनांथि जानो हागौ, गोसो गोरा लाना हान्थिनांगोन। कन्या राशि, रांखावरिफोरा आखायाव थाबथानाय नङा, बायदि जेंना जेंसि सोमजिनो हागौ। तुला राशि, साननाय बादि खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन, गोसोखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। वृश्चिक राशि, गावनि अहंखारावनो धोन दौलत खहा जानो हागौ, गाज्रि सान। धनु राशि, बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। मकर राशि, नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, मावनांगौ बिबाना बांलांगोन। कुम्भ राशि, धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गाज्रि साननाय हनाय सोमजिगोन। मीन राशि, आसा खालामना थानाय सिमाङा जाफुंनाय नङा, दुखु दाहाजों साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।